Low-key, we go crazy. गावखौनो सोङो आं सोर बुजिनानै दिनै जिबना मा होबाय दं गावनाव नोजोर रावबो हमस'हायै बिजों आंना प्रायरिटिया गोदोर सोलोंनाय गारा आं जोखोम लाना मिउजिकखौ ससेयाव गारनानै जिबनाव मालाबो थैनो साना आंनाव दं पार्सनेल स्ट्रेस आंनाव दं गोबां एनजाइटि ओंखामाव संख्रि आरो बानलु गोरिब नालाय जोंहा थाया भेराइटि सिमाङा एसां गोदोर जे नुफेरा दिनैसिम आंनि ससाइटि जेब्ला आं ड्रप खामो खोनाना जोलिबायो सिङाव आधा इन्डास्ट्रि बुजिबाय सोलोंगोन जेब्लालागि आंनि सोलिगोन हां सोलिगोन ब्रेन गेवलांगोन लामा समनि लोगोसे ज' बारायगोन दाम उन्दैया सोलोंगोन खालामनो रेपल' सोरनिया फाल्तुयाव सोरना मोजां नुना लिरो बेफोर आंनि खोथा नङा इन्डास्ट्रि देरबोनाय बेनो जाहोन देरहानो थाखायनो जेनखायो सोलोंथि गैयाबा हाखाया लामायाव खोनानो मोनो आं मिउजिक लाना नोङो जिबनाव मोनजाया अरखिया गोमोराखै अरखिखौ बोरै नों खोमोरगोन हांगारा बिफांखौ रोदाया दिहुनो नाथाय गोजौ खामो ओंखारनाय दालाया सोर होयो एडभाइस पजिटिभ सोर होनो दुखु समा सब जागोन थिक आं दिनै लागि बुजिखोनो मोना मानो जेबो नङा मानसिनि खुगायावनो बिस सकल गेंस्टार आं जानो साना लोदैनि गेंस्टार लिरो नों शिट जानो हागौ हिप हपनि एजखौनो सिनाया नों आरोबाव सल'आव बिट सै आंखौ इगनर खाम आं गियाखै रावनावबो मान सनमान बांसिनसो सोलोंनो नाजायो इयाव आं सोलोंना लानायाव मा लकसान खनसेयाव जायाबाबो गारा आं जुजिनो नाजाबाय थागोन आं हरनि सान 90sनि सेम्पोलाव ओरैबायदि बाहायबोबाय मोना सखायो नों एसां गोजान गावखौनो सोङो आं सोर बुजिनानै दिनै जिबना मा होबाय दं गावनाव नोजोर रावबो हमस'हायै बिजों आंना प्रायरिटिया गोदोर सोलोंनाय गारा आं जोखोम लाना मिउजिकखौ ससेयाव गारनानै जिबनाव मालाबो थैनो साना गावखौनो सोङो आं सोर बुजिनानै दिनै जिबना मा होबाय दं गावनाव नोजोर रावबो हमस'हायै बिजों आंना प्रायरिटिया गोदोर सोलोंनाय गारा आं जोखोम लाना मिउजिकखौ ससेयाव गारनानै जिबनाव मालाबो थैनो साना